दिनै जोङो बर'आइज लिरगिरि गौथुमनि 80 बोसोरारि जथुम्मा फालिदोंबाव साननैनि हाबाफारि लादों जों दिनै जोङो माने बोसोरारि जथुम्माखौ खुंदों सानसेनि हाबाफारिजों आरो गाबोन बेलासियाव जोंनि 9थि गायसननाय सान जिहेतु जोङो 22 मार्च 2018आवनो बे गौथुमखौ जों दाजेनदोंमोन। बेयाव हाबाफारियाव सोर आलासिफोरा बाहागो लादों? जोंनि बे दिनैनि हाबाफारियाव जों 3 आलासि लिंहरदों। सासे गाहाय आलासि, सासे माननि आलासि आरो सासे सायख'जानाय आलासि। बिथांमोनहा जोङो गाहाय आलासि हिसाबै डक्टर रुपाली स्वर्गयारी बिथांखौ लिंहरदों। बिथाङा सासे राव बा बर' थुनलाइनि सासे रोंग'सा आरो बिथाङा जाहाथे जोंनि लिरनायफ्राव जोंनि आइजोफोरनि लिरनायाव माबादि बाथ्राया नुजानांगौ बेफोरनि सोमोन्दै बिथाङा बुंगोन। बिथांनो जों आयदा हरखादों आरो थिग बिदिनो माबानि GL कलेज बरपेटानि माइकन बसुमतारी बिथांखौबो जोङो लिंनानै लाबोदों। बिथाङाबो जोंनो गोबां बाथ्रा बुंनानै होगोन आरो जोंनि गेजेरनिनो जोंनिनो गाम्बारि लिरगिरि गसाइगावनि प्रमिला नार्जारी आब' बिथांखौबो जोङो जोंनि गेजेराव आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों। थुनलाइ जौगानायनि फारसे सावरायनाय जादों। जोङो थुनलाइखौ जौगाहोनांगौब्ला जोङो रेगुलार लिरनांगोन आरो बे रेगुलार लिरनाय फरायनाय जाहाथे जायो बेनि थाखायनो जों दाजेननायनिफ्रायनो जोङो दानथामारि लाइसि गाम्बारिखौ सेबखांबोदों आरो बेनो बुंनो थाङोबा जोंनि बर' आइजोफोरनो मोनसे जौसां होनो हादों आरो बेनि बादैबो जोङो दानफ्रोमबो जोङो मोनसे गाम्बारि थुनलाइथिलि हिसाबै जों मोनसे फरायनायनि मोनसे आफाद जों लायो। बेखौ जोङो अफलाइन लानो हायाबा जों अनलाइनबो लायो। बेहाय जों खन्थाइ फरायो बा गुबुन सोरबा आलासिफोर लेंहरनानै माबाफोरनि आयदानि सायाव जों बुंहोयो। स्पेशल सानफोरखौ हमफानानै जों बेखौ आथायो। जेरै जों बावैसो आइजो सान बेजों लोब्बा लाफानानै जों बिदिनो जोंनि गेजेरावनो सासे बुंथिगिरि सायख'नानै जों बिदिनो प्रग्रामखौ खालामबाय आरो बेनि बादैबो जों जेब्लानो गाम्बारि लाइसिखौ जों बेखेवो अब्ला जोङो मोनसे थुनलाइयारि मोनसे जथुमबो लायो। बेवहाय जोङो खन्थाइ फरायनाय, सल' फरायनाय बायदिसिना आफादखौ बायदिसिना बिदि लाखिनाय जायो आरो बेखौ जों माब्लाबा जों कभिडनि समाव जिहेतु जोङो लोगो हमलायनो हायाखैमोन जोङो नाथाय गाम्बारि लाइसिखौ जों बन्द' खालामाखै। जोङो अनलाइनावबाबो जोङो बेखेवदोंमोन। गावनि न'निफ्राय अनलाइनावबाबो गाम्बारि लाइसिखौ बेखेवदोंमोन आरो दा जोङो गाम्बारि लाइसिखौ जोङो दान मोनथामनि उनाव गुबुन गुबुन जायगायाव जेरै गसाइगावआव, बिजनियाव जों खननै खनथामसो थांबाय। दुधनैयाव बेबायदिनो रङिया कलेजाव, बेंटल कलेजाव, जों गार्लस कलेजाव, इउनिभारसिटियाव, जों क'क्राझार कलेजाव जों गोबां जायगायावनो जों बिदिनो बेखेवबाय जाहाथे जोंनि बे मेसेजआ गोसारो आरो जों बांसिननिफ्राय बांसिन आइजो लिरगिरिफोरखौ जों माने जोंनि गौथुमाव लाबोनो हायो। थुनलाइ सोरजिनाय बा बिजाब सोरजिनाय खेथ्रआव जे सिगांनि रुजुनायाव बर' आइजोफोरा दासिम माबादि आवगायनो हादों? जोबोद आवगायबोदों। जोङो बिसानखौ अनजिमाखौ नायोबानो नुनो मोनो गोदो जेसेबांमोन मोनसे बोसोराव हयथ' बर' थुनलाइ आफादनि एनुवेल सेसनफ्राव जों हयथ' आइजो लिरगिरिनि गांसे गांनैल' बिजाब मोनोमोन नाथाय देग्लाय बावैसो जालांनाय बिजनि बरलागावनि जथुम्मायाव जों एथ'ग्राब गोबां आइजोफ्रा बिजाब बेखेवदों आरो बेनि गेजेराव जोंनि बैसोगोरा आइजोफोर जायफोर एफा एनै बेबायदिनो खन्थाइ लिरबोदों, सल' लिरबोदों नाथाय बिथांमोनहा बिजाब दिहुनाखैमोन। बिथांमोनहाबो माने 80 खाथि बिथांमोनहा बे बैसोआव बिथांमोनहा गावनि गिबि बिजाब दिहुनदों। 2 आइजो दाखालि साहित्य सभायाव दिहुनलांदों आरो बेबायदिनो लाइमोनफ्राबो उन्दै लाइमोनफ्राबो कलेजाव फरायबाय थानाय बिसोरबो गावनि बिजाब गिबि बिजाबखौ दिहुनगासिनो दङ। आरो जाय बिथांमोनहा गिबियाव लिरदोंमोन गेजेराव बायदिसिना जेंनानि थाखाय लिरनो हायाखैमोन बिथांमोनहाबो जौसां मोननानै दा लिरफिननो हमबाय आरो बेबायदिनो गावनि बिजाबखौ लाबोगासिनो दङ। बावैसो सान सिगां साहित्य अकादेमि बान्थायाव जिहेतु बर'निफ्राय सहायसुलि ब्रह्मआ सायख'जाबाय, मा बुंगोन? जों जोबोद गोजोननाय मोनदों। सहायसुलि ब्रह्म बिनानावखौ जोङो
गौथुमखौ दाजेननायनि उननिफ्रायनो मोनदों बिथाङा दहाय बुंथिदों जे बिथांखौ जों दिनै साहित्य एकाडेमि बान्था मोननायनि थाखाय मान बिलाइबो गथायदों बिथांखौ जों बरायदों बिथाङा गावनि बिबुंथियाव दहाय बुंदों जे बिथाङा 2003 मायथाइयाव गांसे नभेल दिहुनदोंमोन आरो बे नभेल दिहुननायनि उनाव बिथाङा गोबां बोसोर 2017 मायथाइसिम बिथाङा लिरनो हायाखैमोन होनदों माखासे गावनि जेंनाफोरनि थाखाय लिरनो हायाखैमोन आरो हयथ' बेनि थाखायबो जे जोंनाव बेबादि फरामबो गैया जोंनाव दाबो स्टेन्डार्ड मोनसे माने माबा गैया लाइसि गैया बुंनो थाङोब्ला जोंबो दा दानथामारिसो खालामगासिनो दङ आरो जोंनाथ' खालि आइजोफोरनिल' जोंनाव दा आं मोनदांबाय थानायाव जोंनाव मोनसे स्टेन्डार्ड मोनसे मान्थलि मोनसे जार्नेल नांगौ थुनलाइयारि मोनसे लाइसि नांगौ साहित्य सभायाबो माबासो बेबो दानथामारिसो दि बड'आ ओंखायनो बे जिनिस गैयैखायनो बा जोंनि माने खौरां बिलाइफ्राबो जोंना एथ'ग्राब बिदि नङा जे माबा हिसाबै साप्लिमेन्टारि पेजेस हिसाबै जे थुनलाइखौ माबायो बे जिनिसा आरो बांबावनांगौ आरो खौरां बिलाइयाबो मोनसेल' नङा मोननै मोनथाम बा गोबां थानांगौ जेरै जोंनि खाथि खालायावनो जों नुनो मोनो असमियाफोरनाव गोबां दङ बेबादिनो आरो बिसोरनाव रबिबारनि इस्युफ्राव जे साप्लिमेन्टारि फैयो बाहाय थुनलाइनि गोबां बाथ्रा बेबादिनो मोनो जोंना एसे स्कपखौ खम मोनगासिनो दङ जोंनाव बे फरामा जोंनाव जौसांखौ माने लिरनाय फरायनायनि बे स्कपा एसे खम फोसावनायनि स्कपा एसे खम जागासिनो दङ बिदि मोनो दा बे जिनिसखौ आं ओंखायनो नोजोर बोनो लुगैदों जोंनाव प्रकाशन परिषद जेरै दङ माने असमियाफोरनाव सरकारनिनो मोनसे बिफान हिसाबै दङ प्रकाशन परिषद बिथांमोनहा आङो माबायाव थांनानै नुबाय बिथांमोननि ग्रन्थ मेलायाव थांनानै नुबाय ओरैबायदि मोजां मोजां लिरगिरिनि बिजाब रेयार बुक गोदोनि गोजाम बिजाब बेफोरखौ सेबखाङो दा जोंनावबो बेबायदिनो प्रकाशन परिषद थानांगौ मानो होनबा लिरगिरिफ्रा गावनि पकेटनि फैसा बाहायनानै लिरनो लेखा बोसोरै साफायनांगौआबो जोबोद गोब्राब मानो होनबा जों फैसा बाहायनानै बिजाबखौ सेबखाङो नाथाय रिटार्नआथ' जेबो फैया बिजाब साफायनाय माने फैसाया ओरैनो दैयाव थांगारनाय बेबादि जायो आरो बेखौ जों गासिबोआनो मावनो हाया ओंखायनो जोंनाव बेबादि सरकारि सुंथानाय मोनसे सापर्ट मोनसे थानांगौ आरो प्रकाशन परिषद बादि मोनसे जोंनाव आफाद दाथारनांगौ होननानै आं मोनदांबाय थायो